हेलो लोगोफोर दिनैहाय आंनि भिडिअआ बेनिफ्राय स्टार्टिं जागोन सो नोंथांमोना नायलांदो क'क्राझारसिम जोङो ट्रेभेलिं खालामगोन जस्ट एसे माखासे खामानिफोरनि थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादो स' जोङो नै कासिक'त्रा मोनफैबायानो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअफोरखौ मा रोखोम जालांगोन मा रोखोम जालाङा स' स्किप खालामाबाथिनो नोंथांमोना नायलांदो जोंनि भिडिअखौ स' जोङो क'क्राझारसिम थांगोन जोङो दा कासिक'त्रा मोनफैबाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे जोङो थांबाय थासिगोन नोंथांमोनाबो भिडिअ नायलांबाय थादो फर्स्ट सेमनिफ्राय स्टाडि खालामगोन बिथाङा ओइचएसआव देग्लाय फार्स्ट डिभिजन लाखिनो हादों बिनिनो क'क्राझार साइन्स कलेजावहाय एडमिसन लानो थाखाय जोङो फैदों स' नोंथांमोना लांबाय थादो माबायदि मोनदों फैनानै मा बोरायलाय बेनो नै केम्पासआ क'क्राझार साइन्स कलेजनि केम्पासआ बेनो कम्पाउन्डआ बेयावनो बेफोर भिउसफोर जाहैबाय समायना रमायना नेचारेल फर्मखौ साबमिट होखांबाय जोङो दा थांफिनसिगोन फर्मखौ जों फिलआप खालामनानै जों अफिसाव साबमिट खालामबाय जों दा फारसे थांफिनबावनोसै आरो गुबुन खामानिफ्राव नोंथांमोना लांबाय थाबावदो Supaya borian dulu nih. Tangan sih Jang. Oh jam milengi. Kayak kumino itu kamu dah? Hah? Kumino itu kamu dah? Kalau mau dah? Kalau mau jadi sih. So जोङो हटेलाव जाना लाग्रोनि उदैनि थाखाय ओंखामबो उखैनाय मोनबाय टाइमाबो जाबाय नै 1:30 जाबायानो ओंखाम आखानोसो उखैदों स' जानायफोरखौ नायलांदो बेखौ बोरै संनो आदा लाफा जायो मा ngewe beka dendo mana ah wow fish so mana fish cute fish jajak rale sana sih bedonan dah belum pakai nih ini hakalnya engkau mungkin ya Burma kan udah nggak? Matan. Bahasa Indonesia.
Korea dah. Korea. Hello nama. Ada nama. KOKRAJHARनि बिशालाव हाबनोसै जोङो दसे मा मा बुस्थु मोनो फिसा फिसौ बुस्थुफोर लांनोसै Tandem induction cooker, 2,999. आच्छा नोंथां मा लांनो फैदों? जोंसो माबा माबि नायदों केमेरा बेन नामा? और आउटशाइन बोनस ऑफ 43 मातिका आज मिलता 22 और येलो को और दो रुपया आज अवेलेबल का बाइया लेवल 2 और लेवल 1 सुपर स्पेक्ट्रम 199 मातिका 100 रुपये आज अवेलेबल 169 पे और कॉफी मग 199 मातिका 2 रुपये से एक थाबाय थानोसो बिराद मोजां शपिं मलाव गुसु गुसु जाबाय थानो नोंथांनाबो फैदो नायफैदो बिराद मोजां बुस्थुफ्रा एसे मोजां मोजां सफैदों होनोलाय Excuse me please. Coffee लानोसै कफि buy one get one free लानोसैलाय बेसेबां लायो 75 मा 75 79 75 मा लाबावनांगौमोनलाय हरलिक्स कमप्लेन लांना जाहैलै बिथांनि अननायाव बिनि बार्थडेमोन नालाय दिनैहाय आखिनानै एसे दे बै हरदोलै बै मोनसेया दे बे दामा बेसेबांलै रा एखेखालै एखेखा जेबो एखेखा नै एसे दस्रा आरो टेस्टिसिन जागोन ना बे गोथावसिन जागोन मिस्टार ओइ ओइ स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बेयावनो फोजोबबाय आङो स' नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइकफोर हरदो आरो कमेन्ट्सफोर हरदो मा रोखोम मोनदों भिडिअ'फोरखौहाय ओमफ्राय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइबफोर खालामनानै होदो जाहाथे थाबैनो आवगायो स' थेंक इउ स' माच फर वाचिं